मोनद' हारिनि जि एसटि जानो गोनां खोथाखौ लानानै भारत सरकारा राज्य सभायाव जा बिलखौ थांनाय 9 अक्ट'आव लाबोदोंमोन बे बिलखौ पास खालामनो थाखाय भारत सरकारनिफ्राय नाजानाय जादोंमोन आरो बिथांमोना आथिखालनि जि बीजेपी दैदेननाय सरकार सोलिगासिनो दङ बिथांमोना मोनद' हारिनोबो रादाय होदोंमोन जानो हागौ जे जोङो नोंथांमोननो जेरैखि जाया जोङो एसटिखौ होगोन दा बे हिसाबै बिथांमोना बे बिलखौ लाबोदों नाथाय बे बिलखौ पास खालामोब्ला जोंनि थागिबि जेखिनि ट्राइबेल माहारिफोर दङ बे ट्राइबेल माहारिफ्रा गासैबो बिथिंनिफ्राय खहा जागोन गासैबो बिथिंनिफ्राय बिथांमोना डिप्राइभ जागोन बेखौ नुनानै CC2Aनि दैदेननायाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन फरायसा आफाद ट्राइबेल माहारिनि जयै जोङो आन्थोर ज'आजासे सोमावसारबोदों आरो बेखौनो लानानै थांनाय 5 बोसोराव एखम्बा भारत सरकार आसाम सरकारजों 3 खनायारि सावरायनायबो जाबोदों नाथाय जोबथारनायाव बिथांमोना गासैबो खोथाखौ इगनर खालामनानै दोनथ'नानै बिथांमोना बिलखौ लानानै फैदों आरो बेवहाय जोंनि खुद्रिनाया बारानिफ्राय बारा जादों आरो बे हिसाबैनो जि आसामाव बेखौ लानानै जि ग्रुप अफ मिनिस्टार दानानै होदों बे ग्रुप अफ मिनिस्टारजोंबो रायलायनाय जादोंमोन आरो बेवहाय जोंनिफ्राय ट्राइबेल माहारिफोरनिफ्राय CC2A ट्राइबेल संघ गासैबो जयै जोङो एखे मोनसे खुगाजोंनो जोङो बुंदों मोनसे गारांजोंनो जोङो बुंदों जे बेखौ जों मालाबाबो गनायनानै लाया मानोना बियो जोंनि राजखान्थिनि मोनथाय जोंनि लकेल बडि इलेक्शननिफ्राय लानानै पार्लियामेन्टसिम जोंहा खहा जागोन जोंनि नेशनेल लेभेलाव साख्रि बाख्रि गासैबो बिथिंनिफ्राय जोंहा खहा जागोन एडमिशननि बिथिङाव खहा जागोन रांखान्थियारि जिखिनि बेनिफिट जों मोनो बेवहाय गासैबो जोंहा खहा जागोन दा बेफोरखौ लानानै जों जेला सावरायो बिथांमोना खोथाफोरखौ बिथांमोना गनायना लानो गोनां जादों आरो खहाया जे जागोन बेखौ ग्रुप अफ मिनिस्टारनिफ्राय चेयारमेन आरो माखासे बिथांमोना गनायनानै लानो गोनां जादों दा बे हिसाबैनो जों नारसिनदों जे बेबायदिखौ जों कुनुदिन गनाया आरो आन्थोर जयै माखासे सोमावसारनायनि उनाव जानो हागौ बिथांमोना बेखौ थाद'नो गोनां जादों आरो बे हिसाबैनो मैया राज्यो सभाया जोब्बाय नाथाय बे बिला फैयाखिसै दा बेवहाय गुबैयै आङो बर' माहारिनिफ्रायनो बांसिन गोख्रों जादों एबार सोमावसारनाया मोनद' हारिनि हेंथायै थांनाय समाव जोंनि राजखान्थि दोलोफ्रा जिबौआबो थैथों लावथियाबो दा बायथों होननाय बायदि माखासे रल लादोंमोन नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि अलखद फैगोन एबा हारिया खहा जागोन बेबायदि माखासे थासारि फैयोब्ला कुनु दिन कुनु कम्प्रमाइज खालामाजासे जोङो सोमावसारबोदों आरो एबारबो जोङो दिल्लीयाव थांनानै जोंनिफ्रायनो बिथां UG ब्रह्म आदित्य खाख्लारि आरो गोबां दैदेनगिरिफोर ज' थांनानै जोङो गुलाम नबी आजादखौ खननै लोगो हमहैदों जायनिखि राज्यो सभायाव अपोजिशन लिडार जोङो बिथांमोननि राज्यो सभानि माखासे गुबुन गुबुन रायजोनि माखासे MP फोरखौ लोगो हमदों ट्राइबेल MP फोरखौ लोगो हमदों राजनाथ सिंह बिथांखौबो नखर मन्थ्रिखौबो जों फिन खेबसेबाव लोगो हमनानै जोङो बिथांखौ खावलायदों जे बे बिलखौ जेरैखि जाया होबथानांगौ आरो थाङै थुङै बे बिला थाद'बाय दा आङो साबायखर बावनो सानो जोङो गासैबो बर'नि माहारियारि आफाद गासैबो बर'नि सानसुमै मेलेमजिबि जोंनि लाइमोन गोहो जायफोरनिखि आइजोफोर जायफोरनिखि सानफ्रोमबो सोमावसारनायाव धरना रेलि जियानो जाया मानो गावनि खामानिखौ नागारनानै सोमावसारनायाव बाहागो लादों आरो दिनै गमामायैनो सुबुं दारा खान्थियाव सुबुंनि गोहोआ जे जोबोद माने गोख्रों हाबा मावनो हायो बेखौ फिन खेबसेबाव फोरमान होनो हाबाय आङो बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो साबायखर बावहरो बे हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय जोंहा बे हाबाफारियाव NDB प्रग्रेसिभआबो गोग्गोमैनो बाहागो लाबोदों दिल्लीयाव थांनायनिफ्राय लानानै मास रिलि खुंनाय गासैयावबो NDB प्रग्रेसिभनिफ्रायबो बाहागो लाबोदों बिथांमोननोबो आङो साबायखर बावदों आरो बेजों लोगोसे आं बेखौनो खावलायनानै दोननो नागिरो जे जोंनि गुबै जि मावनांगौ हाबाफारि बे जाबाय बड'लेण्ड सोरजिनाय दा बड'लेण्ड सोरजिनाय हाबाफारिखौ लामा हान्थिनायाव बायदिसिना बेबायदि गोदान थासारि फैगोन नाथाय जोङो बेखौ बावनो मोननाय नङा बेनिखायनो राजखान्थियारि दैदेनगिरिफ्रा सोरबा MLA MP राजखान्थिगिरिफ्रा जियानो बुङा मानो बर' आइ आफा रायजो राजाया गावनि गोसो गोरबोआव फोथायनाय लानानै बर'नि मुंख्लंफोरनि खोथाखौ गोसोआव लाखिनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि मोनसे होलांनाय हाबाफारि बड'लेण्ड सोरजिनानै बर'खौ बुहुमाव गेरेमसा हारि दानो जि मोनसे बिबान होलांनाय बे खोथाफोरखौ गोसोआव लाखिनानै बयबो जाहाथे गोसोखौ हमथानानै आवगायबोयो आरो फैगोन समाव जोंहा बड'लेण्ड मोननो थाखाय लामाया मोनथाम
गिबि लामाया जाबाय सोमावसारनाय, बेखौ जों कुनु दिन दोनथ'नो हाया। नैथि लामाया जाबाय राजखान्थि। जेलानो इलेक्सन फैयो बड'लेण्ड मोननांगौनि थाखाय जोङो बयबो ज' जानांगोन। आरो एबार आङो खावलायगोन जे जों बयबो संनांगौनि सम जाबाय। हारिनि सोर लोगो सोर सुथुर, हारियावनो थानानै हारिनिनो मानसि जानानै जायफोरानोखि बर' हारिनि थाखाय खोथा बुङा, जायफोरानोखि बर' हारिनि अलखद समावबो हारिनि जानानै गसङा, बेफोरबायदि दैदेनगिरिफोरजों हारिया मा मुलाम्फा जागोन बे खोथाफोरखौ साननांगौनि सम फैबाय। आङो फिन खेबसेबाव बयनोबो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। आरो फैबाय थानाय समाव बड'लेण्ड सोमावसारनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रों जागोन। बे हाबाफारियाव जाहाथे बयबो ओंखारो, जों बयबो समायखिरा लाखानाय। जेब्लायसिम बड'लेण्ड जेंनाया सुस्रांजाया अब्लासिम जोंनि सोमावसारनाया थांबाय थागोन। आं बे बिथिङाव रायजोफोरखौ बेखौनो खावलायनो सानो, मोनद' हारिनि एसटि जानांगौआ थाद'नायखौ जोङो रंजानानै गुबुन हारिफोरखौ जंखायनो नाङा। फेसबुक टुइटारफ्राव आं लाइमोनफोरखौ खावलायदों जाहाथे गुबुन हारिजों डिबेट जानाय जंखायनाय खोथाफोराव बाहागो लाया। जोंनि थांखिया बड'लेण्ड सोरजिनाय, बुहुमाव बर'खौ गेरेमसा हारि दानाय, बर'नि आखल आखु, बर'आ जे सोद्रोम हारि, बयनिख्रुइबो जोंनि साननाय हनाया जे गुसु आरो गोजौ, बेखौ जोङो दिन्थिनांगोन। ओंखायनो गावबागावजोंबो जोङो डिबेट बायदिसिनायाव बारा बाहागो लानो नाङा आरो मालाय हारिफोरजोंबो जोंहा डिबेट जानो नाङा। मानोना जोंनि सुथुरा सोरबा राजबंशी नङा, सोरबा आदिबासि नङा, सोरबा आहम नङा। जोंनि गुबै सुथुरा जाबाय जोंनि मोन्थायखौ जाव मावफुंनानै होआ, बेनो जोंनि सुथुर। दा बेनिखायनो जोंनि सुथुरखौ जों सिनायनांगोन।